लोगोफोर नोंथांमोना माने आंखौहाय गोबां कमेन्टआव माने बुंहरो खानाया लावद्रायबाय खानाया सिनजादों होननानै गोबां बुंहरो बेनिखायनो दिनै आङो खानाय सिनजानो नागिरदों लोगोफोर माने नैबे साइडखौ सिनगोन आरो ना खानाय गोलावखौ बेखौ हास'नाय नङा लोगोफोर माने 7 साइज सिनगोन आरो ना माखौ सिनजायो लोगो माखौ सिनजानो आङो बेखौ सिनजाना सिनबा सोलाय बेगासो सिनजायो बेखौ बेखौ 7 आरो ना बेखौ ओरै सिनगोन आरो ना माने आं बै हाख'नायखौ सिनजानो लुबैदों बै हाख'नायखौ औ बेखौ सिनजागौ जों ओरै 7 साइज सानाय ना औ बेखौ सिनजाना सिनना अके दा सिनजासै नोंनिसो गोसो मानसि दं सानै साथाम ओंखायनो एसे बोरैबा मोनो आरो ना मानसि दं नालाय नोंथांमोना गोबां कमेन्टआव बुंदोंमोन नालाय दिनै आं सिनजानो गोसो गैयामोन लोगोफोर बारे नोंथांमोना कमेन्टआव हरबाय थाबाय नालाय माने आंबो गोसोआव नांनानै सिनजानो नागिरबाय आरो ना लोगोफोर मानसि दङ ना सानै र' मानसि सानै दङ खानाय नामा फाग्ला कमेन्टआव अभारद्राय बुंबाय ना कमेन्टआव फाग्ला बुंबाय ना जिर' सोगोनलै नाजेदने जिर' दे जिर' जिरो थागोन बस आरो नै खानाया जोबोर गोलाव नुबायना गोलाव जाबाय वीडियो यूट्यूब में 7 बाल काटने में वीडियो बनाते क्या कह रहे हैं सीरियस ना हुआ आप इसको जाकर जीवा सिंजा थारिया औ बुस्टार जाबाय ना 3 years wow बुस्टार बिदि लावदो आरो ना लोगोफोर औ रायना जोबोद Lalu, sudah nggak sana lagi buat, itu sudah na, karena ada mungkin nasi naik. Masa sudah kena? Kami juga dah. Kami ni kita nasi naik apa? Oh. Bukan, udah nusin baju dah. Udah nusin baju dah ibarat ini. Anslah. Baru kalau susun. Oh, ini saya cek nusin apa lagi? Ini nusin juga lagi. Ayo, mana? Sinjanaini. Itu siapa? Buku cakap dah dengar mas munci. Kalam kanan, kita kanan nama. Sinjanaini apa? Masa ada kanan Sinjanaini. Singa berapa sih macam apa? Mas munci kan juga dengar, ini.
खानायखौ बांद्राय फोसाबो बियो ओमफ्राय फावजारखौथ' खदैजोंसो माजों फुनखायो नामा सिनि बायदि नुगोनदां ना जोंबो सिनि बायदि नुगोनदां सिननाय बायदि नुयोब्रा एसे माबा आलदा स्टाइल दामि नुसिनोब्रा दे